खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी 34थि गायसनथाइ सान फालिनाय आरो फोरोंगिरिनि सेथि खेब मावबादा फोजोबनाय हाबाफारि लादों। नंगौ इं 1991 मायथाइयाव दुलाराय बर' हारिमु आफादा गायसन जादोंमोन आरो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि गायसनथाइ सान। मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सहरनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बागानसालि मावखुलियाव 34थि गायसनथाइ सान फालिनाय आरो फोरोंगिरिनि सेथि खेब मावबादा फोजोबनाय हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि रजनि स्वर्गियारिया हारिमु बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे मावफुं मेलबो लायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै गासै सा 9 हारिमु बिथिङाव फोरोंगिरि मावसोमबोबाय थानायफोरनो अस्ताद बिमुं होयो आरो लोगोसे गोबाव सम हारिमुआव मावसोमबोबाय थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि जगेश्वर ब्रह्मखौ हारिमु आफादनिफ्राय बिदाय होयो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारि, गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी, लेङाइ आफादगिरि चक्रधर नार्जारि, क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि सोमदोन औवारि, नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 34थि जोनोम सान गायसनथाइ सान आरो बेनि जोनोम साननि आङो दुलाराय बर' हारिनोनो गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोदों जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा फैयै फैयै 34 बोसोर जाफैबाय आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा खामानिफोर मावनो गोनां दङ बेफोरखौ जोङो जेसे हायो मावबोदों आरो दिनै बे 34थि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा जोनोम सान फालिनाय बेखौ जोङो गिबियावनो फिरफिला बिरहोबाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार फिरफिलाखौ आरो बिनि उनाव जोङो जोंनि जायफोर दुलाराय बर' हारिमु आफादनि खामानि मावै मावैहाय रुंसारि जालांबाय आरो जोंनि बर' हारिनि जेसेबां सोमावसारनायफोर दङमोन बेफोराव मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सेराव जोङो आर'ज गाबदों इसोरनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों जे बिथांमोननि जिउमाखौ इसोरा सोरगोआव आलो गोजोन लाखिथों आरो बिथांमोनाबो बर' हारिनो बोर सारस्रि हरनो हाथों। बे फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो बेखौ लानाय जादों आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावफुं मेल बेखौ दायो लानाय जागोन दान्दिसे उनाव आरो जोंहा बेयाव गोबां सावरायनो गोनां दङ जे सेथियावनो फैबाय थानाय जोंहा जा दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुमा बियो फैगौ बोसोराव बिश्वनाथ जिल्लायाव जागोन बिनि सायाव जोङो एसे सावरायगोन आरो जोंहा बिटिआर सरकारा जोंनो जा मावखुलि न' होदों बेखौ जोङो थांनाय सप्तायाव जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बिनि सायावबो जोङो बोरै जागोन बिनि सायाव एसे सावरायगोन आरो बायदि बायदि एसे सावरायनो गोनां दङ जोंनि आफादारि सोमोन्दै बेखौ सावरायनानै दिनैनि जा मावफुं मेल बेखौ जोङो फोजोबगोन। मोजां सोंथि दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनि जा मोसानायफोर दङ बै जोंनि सुबुं मोसानाय लोगोसे खेराइ मोसानाय बेफोरखौ जोङो फेंबोबाय थादों जेराव जोंहा रोखोमसे नङामोन बे बागुरुम्बा बारदै सिख्ला बेफोरखौ जोङो रोखोमसे खालामनो हाबाय गोबां खेब प्राय 42 खेब मावबादा लानायनि गेजेरजों जोङो बेफोरखौ फोसाबबोनो हादों आरो बिनि उनावबो जोंहा बे जोंनि मोसानाय दामनाय देनायनि सायाव गोबां फोसाबनो बा रोखोमसे खालामनो दंबावो बेफोरखौ जोङो खालामलांगोन आरो बेफोरखौ खालामनो थाखाय जोङो जोंनि जा अस्तादफोर सिगाङाव जोंहा सा 11 अस्ताद दङमोन नाथाय बिथांमोना थोजोबा जोंनि हारिमुनि खामानि मावनो गुबुन गुबुन ओनसोलाव जेब्ला फोरोंनो हरनो गोनां जायो मावबादा लानो गोनां जायो बेफोराव बिथांमोनखौ
हरनो थाखाय थोजोबा बेखायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा सावरायनायनि गेजेरजों आरोबाव जोङो इन्सट्राक्टर फोरोंगिरि जोङो सायख'बाय बिथांमोना दायो 30 सा फोरोंगिरिफोर दङ आरो बिथांमोनखौ जोङो लासै लासै जोङो उस्तादाव जोङो दावखोहोगोन आरो बेबायदिनो हारिमुनि खामानिखौ जोङो जोंनि बर'नि गेजेराव जोङो गोसारहोगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जा फैबाय थानाय समफोर बेफोराव जोङो जोंनि जा बागुरुम्बा बेखौ जोङो गिनिस रेकर्ड बुक खालामनो थाखाय थांखि लादों बावैसो उनाव नभेम्बरनि जोबथा एबा डिसेम्बरनि गिबि सप्तायाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मेगा एक्जिबिसन बागुरुम्बानि सायाव लानो नागिरदों आरो बेयावबो जोङो हेफाजाब होदों सहयोग होदों जे बे हाबाफारियाबो जाफुंथों नाथाय बिनि उनाव जोङो जुदि सरकारा एलाउ खालामोब्ला जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद लोगो नांनानै जोङो वर्ल्ड रेकर्ड बेखौ जोङो खालामगोन होननानै जों सानना थादों। आङो बर' हारिमु आफादखौ जौगानायनि साय आरो जौगासिनबावगोन होननानै आङो आसा थिदों आरो बेनि लामाया गोजों होननानै आं सानदों मानोना 1991 मायथाइनिफ्रायनो जाबादियै जोङो खामानिखौ मावबोदों दिनै फैयै फैनानै गोबांसे दुखु जारलानि गेजेरजोंब्लाबो फैनानै दिनै जोङो मोजां मोनसे जोङो बुब्लियाव सफैनो हाबाय आरो बेनिफ्राय जोङो आसाथिनो हायोदि बर' हारिमु आफादा बुहुमनि दरखङाव गसंनानै गासै बर' माहारिनि सिनायथिखौ बियो लाखिनो हागोन होननानै आं आसा थियो। बै समाव नोंथांमोना माबायदि खस्थ'नि गेजेरजों बे दुलाराय बर' हारिमुखौ दैदेनबोदोंमोन आरो हारिमुखौ जौगाहोनायनि बेलायावहाय माबायदि खामानि मावबोदोंमोन नोंथांमोना? जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथोन बादियै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय सोरगिदिं गासै बिसयावबो जों जाहाथे साखाथि फाखाथि जानो हायो बिनि कारणे बिथाङा जोंखौ बिथोन होदोंमोन। बै रोखोमैनो जेरैहाय एबसुआ जेरै गोख्रों खामानि लादोंमोन गासै बिथिंखौबो मावनो, बिनि अनगायैबो हारिमु आफाद, बिनि अनगायैबो आबादारि आफाद आरो आइजो आफाद बे रोखोमै माखासे मानि आफाद गायसंनानै गासै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायनि बिथाङा बिथोन होदोंमोन आरो बै रोखोमैनो जोङो दावखोबोदोंमोन। आरो बै समाव जोङो ओरैबायदि खामानि मावदोंमोन बिथांनि बे बोसोनखौ लानानै सोरगिदिं खना खनला थानाय बर' फिसाफोरखौ जोङो फोजाखाङै जोबदोंमोन आरो जोङो अर्गेनाइज खालामहैनानै गासै आसामावनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादखौ गायसनहैदोंमोन, दालाय दासा गायसनहैदोंमोन आरो बेनिफ्राय बर'खौ खौसे जानानै दावखोलांनायनि लोगोसे माहारिखौ सिनायथि होनायनि लामायाव आगोन सुरलांनायनि थाखाय जोङो दावखोलांदोंमोन। बै समनि बे फारागथिया जाबाय बेनो, बै समाव जोङो ओरैनो मोसानाय, ओरैनो सिफुं दामनाय, ओरैनो दल दामनाय बै रोखोमैसो जोङो सिनायथि होजायोमोन। एमनखि जोंनि इसोरा हरखानाय जा जोंहा ट्रेडिसनेल मोसानाय दंमोन खेराइ, बेफोरखौबो दङमोनब्लाबो बेफोरखौ जोङो सिस्टेमेटिकेलि जोङो बेफोरखौ जोङो खालामनो हायाखैमोन। उनावहाय जोङो गोनोखोआरि लामाजों, गानितिक लामाजों, हिसाब निकासनि गेजेरजों बेखौबो जोङो बोरैहाय जोङो मोनसे गोजोर खालामना लानो हायो बेखौ सिन्था खालामनानै बिभिन्न मावबादा खालामनानै अस्तादफोरखौ लानानै सिन्था खालामनानै बेखौबो जोङो मावफुंलांनो नाजाबोयो आरो बै रोखोमैनो नाजा दिनै जोङो इउनिभारसिटिनि दरखङाव जोंनि बे सिमांखौ जोङो फसंहैनो हादों आरो गनायथि मोनहोनोबो हादों आरो लोगोसेयैनो भारतनि लोगोसेयैनो सारा बिश्वआवनो जोंनि हारिमुखौ जोङो सिनायथि होनायाव जोङो
मोनसे मोजां लामा नुनो मोनबोदों।